Nè, sao bác không ở vậy? Rồi, Nè, xí cái này. làm xuống nước. Đi, nằm phần Đi đây đứng nào. Ê, rồi sao vậy? Không bay này, bút phải sao này? Em hơi trẻ. Ini kebetulan vậy, sao bác không nè? Hồi đấy kebetulan vậy. Này. Ai, bukan lu dah. Chị. Wow, oh my god. Trang cái lúc hàng đời này nướng phun này. Oh my god. Thằng già này này. Ompray phang tham dân xe mago जानो हामोनेयाव मोनथ' इखौबो जानला मोनला बुथुना दंफांखौ साइडथिं मोनसे स्र' खालामखादो गोथाव देलाय अब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ 이거 사이드 मोनसे खामलाय नोंसोर गोथां जायोना जाया? जायो होमबाबो आं जानो बायोलै मा जायो? मिसा गोबायालै हाजार बांद्रायनाय मान बिदि गारखो जाजोबासै Boleh hold lah kan saya. Coba ya, jangan ini kebenar lah. Ini coba ini garu, ini apa ini ke? Sasakan ni. बुरखु द 시다 보이지? फिसासो गैला नै बियो 누구든 먹으면 गैलालै फिसासो 포스 피자잖아 그들 잘라 비는 해 내는 거. जाया खायसे 자유. गोलावनाय नालाय बबेथिं गैलालै बे खावजोबनानै जावजोबनांबाय नै बायगोन खादाया. खादाया बायगोन खादाया लानाङा सेफाय रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का आंना लेगानिखौ नै जावजोबबाय उपाय गैया मागोआव जानो नासो दोननायमोन दा फांब्रै ना मा दोनबाय आरोना बिखौनो माबा गोथाव सा लोंबाय थालाना बेखौनो जानोसै र' बासिजोबदोंमोन बा फानदों देलाय गोदोरखौ थास' देलाय खिथलाय गोल्लौखा नै जांगोल गोल्लौ हांदो नै बियो र' गाव लागोनखाय र' सेफाय जानो गिदो नै ओरैबायदि सेफाय जानो गिदो नों माबायदि मोनदो दुखु मोनदो आं ओरैबायदि गोदोर माबानाय बुरखुनाय लाजोबबाय मालायफ्रा मोनासै हाब स्टेज खानायाव स्लिम लांग्रोबाय दे ओइ सेफायबाय गाव नोंनिखाय गालांदों सेफायबाय नै जोंना ओइ माहा लांगोन ओमफ्राय लांसिब्रा आखायावनो फिसालै अच्छा बात नहीं है Biar teman. ओइ दखानाव आइ जागोनखौ बासिना गालांखाद' मानसि थानायावनो लाबोखादोलै नङा साफा खालामग्रोगोन माहा दा सुहैगोन ना बायगोन बे गामि हाय बा नों दा